जोबोद मोजां मोनदों फैनानै जोंनि हारि थुनलाइ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायाव बेबायदि फिसा फिसा जिल्ला बा दखरा जाय आफादफोर दं बिसोरसो फोथांना लाखियो बे सेन्ट्रेलनिफ्राय देरसिन बांसिन माने खामानिखौ बिथांमोनानो मावो थ' आं बयखौबो खावलायो जे जों बयबो बर' राव रायलायनांगौ बर'आव फरायनांगौ लिरनांगौ साहित्य चर्चा खालामनांगौ आरो बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौ। लाइमोनफोरखौ मा खालामनांगौ फरायनायनि बागै फरायनायनि बागै फरायनायाथ' फरायनांगौ बयबो फरायनायनि अनगा जोंहा जेबो गैया फरायनांगौ केरियार दानांगौ बिभिन्न जायगायाव डाइभारसिफाइड जानानै थाङो उनाव ओंखायनो जों फरायनायखौ जों फरायखानांगौ दानि जुगाव लाइमोनफ्रा ओमफ्राय जोङो फरायनाय समाव जोङो जेरैहाय दानि इयुथफोरनि गेजेराव जों माखासे नुनो मोनदों जोंनि मादाव जेंना सोमजिनाया जे ड्राग्स बा मादक द्रब्य नेशा जातीय जिनिसखौ जानाय बा गाज्रि जेनेबा जुवा गेलेनाय मानाय बेफोरबायदिया जोंनाव समाजाव एसे बांनाय बायदि जानानै फैदों दा बेफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा जानगाराव थानांगौ आरो गावनि केरियार दानायाव गोसो होग्रोनांगौ।